guys, welcome back to my channel and my new video. So guys, दिनैहाय बेरायहैनो ओंखारलायबाय आरो जोङो माने जायगानि नामखौ बागेश्वरी बोरैबा होनलाबायोलै गाइस बागेश्वरीखौल' आं गोसोआव दं बाट बाखि आं गोसोआव गैला आरो स' नायलांदो गाइस दिनैनि भिडिअखौ दिफान फैदो जालाय दिनै ओमफ्राय हायनो बिदिखौ नायनाय गाइस बिदि दख'नाखौ गानबाथाय बिदि थन जानाय बिदिखौ गानबाथाय उदैया गिदिर जायो आरो मानोना उदैयाव थननानै थाफैनाय जाजोबना ओमफ्राय बे दख'नाखौ गाननानै गोरोन्थि खालामगोन ना माखो बेखौ हजों जायगायाव लकेसनाव थांनानैसो मिथिसिगोन आरो स' जोंनि दख'नाबो बायदि हिन्जाव गोदान बायदि फैसाजों होननाया खोना आया ओरैनो थांनायखौनो बारसिनथारबाय मादैमोनाबो इयावसो थांदों आरो मादैमोना गैथ'आ दायो तुरे मारै लाबोखौ चोरी चोरी चुपके चुपके खानाया लायबाय आरोखि ना गाइस खानाया गोलावबाथाय एसे प्रब्लेम जायोना हसारनानै थांनो बिदि गोजान जायगायाव थांबा नङाबा आं बान खालामो नङाबा बिदि खालामो आरो रावबो माने दाबायदियाव न' सिङावसो थाजोबो नालाय मालाय आरो टाउन ना अखा हाहां जादोंमोन माने ओंखायनो जों ओंखारदोवाखैमोन आरो दायो टाइम जाबाय बहुद स' दायो थांसै सोर भिडिअ नुदों नामा मिथिला आङो टिकेट फानदोंनोल' सार टिकेट मोनबाय गासिबो बरियाखा मन्दिर सहैबाय मा बागेश्वरी मन्दिर हेल' मा खालामदों फुजा होनोबा बेयाव मोनजोबबाय थोरसि गामि बागेश्वरीयाव फैदोंमोन दायोहाय जोङो आन्दायनानै थाबायलांगासिनो आरो जेथिं लामा नुदों बिथिं थाबायलांगासिनो ओमफ्राय जायफोरा बेयाव फैखांबायमोन बेयावहाय सोंहरदोंमोन आरो जोङो लोगोफोरनावहाय ओमफ्राय मबाइलाव एसे कनफिउस जायोना बेनिखायनो बिसोरबो जोंखौ बेलेग लामाजोंसो थिनहरबाय आरो ओमफ्राय जोङो उनावहाय बिथिं नङादां होननानै मानसिनाव सोंबाय आरो ओमफ्राय सोंनानै दायो खिथाहरफिनबाय बिथिं नङा आरोलायसो होननानै बहुद गोजान थांखाबायमोन जोङो ओमफ्राय टट' लानानै फैफिनबाय अखाबो हादोंमोन आरो दसेनो अखा दसेनो सान्दुं बिदि जाबाय थादोंमोन ओमफ्राय दायो थांफिनबाय जोङो मेन लकेसनाव नैबे दिफाना खोमानानै आं मानो बायदि गाइस नै माबायदि गाखोनांगौ उरजायसो जानांगौ उरजायसो गंनांगौ आरो ओमफ्राय ओरै लाबाय बेयो गोजौआव जाहैनो थाखाय लाबाय आरो आयौ आङो बावखुंग्रि हाजोआव थांगोन ना थाङा होननानै सोंहरदोंमोन आरो आंखौहाय ओमफ्राय आं दिनै खिथाया सैमा आरो एक्सो लुबैबाय आं बावखुंग्रियाव थाङा आरोखि ना गाइस ओंखायनो बेयाव फैखाबाय बेबो एखेयानोखा नै गाहाय नुहुरहांजेनबायबो बावखुंग्रिना बेबायदि होनाय गैया आरो ओमफ्राय बेना होनाय दंखायो नै बहुद इजि आरो गाखोनो सोर सोर फैखांखो कमेन्ट खालाम आरो जाय जाय फैनो गोसो बिसोरबो फैनो हागोन आरो थांग्रोसिगासिनो जों आं बिदि लानानै गाखोनो हानाय नङा जिबनाव बेयाव मन्दिर दं आरोखि ना आंनि मबाइलानो नुहरासै ओमफ्राय थांखोबावदो जोंना बावखुंग्रिनिफ्राय साबसिन गाइस बियो ओमफ्राय खिन्थु गाहायसिन आरोखि ना थलायखागोनलै फानजों आं हाया गाइस मालाबाबो हरनि मानसिफोरा जा बुरजा दं ओमफ्राय आंनि हालोदखौ नायदो हालोद गाज्रि नावनो हाया आं नोंखौ मालाबाबो बिदि साइडजों थाबायनो हाया आङो दासो स्रां मोनफैलायबायलां गायनोबो जेबो नुहुराखैसै मानोना अखा हादोंमोन ना दाबो नै जायगाया गिसि गिसि बारा बारथारबाय मावदों दां आंहा गोजौ दंबावसै मा सिखारलाजोबखो ओमफ्राय बिसोरो क्रिकेट गेलेनायालाय फै हो मा थांला
गिबाय है थांनांगौ गोजौआव थांनो हाला दिफाना गिनाया गिबायना नों दिफान गियाखै नोंलाय होमबालाय गिबावाखैसोलाय दिफानासो बांसिन गिदों बरियाखा भिउआ बिनि उबार थांनो हाला गाइस बरियाखानाय गाइस गोजौआव थांनो हाला दे सरि गाइस होमबासो नुहुरा ना गाहायनिखौ गाहाया बारा नुहुरनो नागिरा फुरा हाजोआव र' खालाममारनांसिगोन गाइस माने ओंखारलांफिनसै दायो दिफाननि थाखायसो आं फैनो हाखादों दायो दिफान थेंक इउ दिफान आंखौ बिसिम लाबोनायनि थाखाय खिन्थु दिफाना ओमफ्राय बेनिफ्राय बै ओरै ससेथिं थांनो हायाखिसै आरो ओमफ्राय आंबो नाहरनो हायाखै खिन्थु गोजौआवबो थांनो हायासै जोङो देनजार गिख' मानसिफ्रासो फैखादों सानैजोंसो लायबावो गिख'सो फैलायबावदों ओमफ्राय थांसै गाइस दायो थांफिनसै जोङो बारा गोबाव थानायानो जायसै 30 मिनिटल' थाबाय खोमा जों मालायफोरा माथो गोजौ थांथारो जों थांफिनसै दायो थाबाय थाला ओमफ्राय नै गाहायाव बोरै थाबाय दायो खामानिया सोलिगासिनो नै प्रग्रेस आइयो दाना नोंखौ खारसारनाय जाखाबाय हाय ब्रेक लायै थांफिननांसिगोन जोंब्रा खाबथानो नागिरदोंमोन आं खाबथादो ओइ बेजों थांसै देलाय खाबथालाय गाइस दायो थांफिनबाय जोङो माने थांनो ओंखारफिनबाय आरो जोङो बहुद लेंखादोंमोन लोगोफोरखौबो थाङाखै बिसोर बिथांमोनहा दिफान लासै फै दहाय दिफाना आंखौ माबादोंमोन दायो आं दिफानखौ लामा खिन्थि फै माथो आंखौ नाहरगासिनो जानो मेंनानै दायो नै जानो नागिरबाय एफा सोमावनांगौ आरो सोमावबासो जायो दा माने गोलोमजोब्बाय आरो हालोद गैला मोखाङाव माबा माबि सिथाबजोब्बाय आंनियाव मिथिबाय दासो नै सिरिसे ओंखारखांदों आरो बेयावनो जाजेनबायबो ओंखारनानै माने गोजौआवहाय जानो होननानै लांखादोंमोन आरोखि जोङो ओमफ्राय गैया सानसेयानो गैया गोजौआव गैया जाबाय थानोसो हाया माने बोरैबा मोनजोबथारो एकदम गाहायाव नाहरनो हाया अच्छा हुलु बुंनो जों सानदोंमोन आरो गोजौ मानसि दंबावो जानानै थांसै जों बेखौबो मोनसेल' जाहाथे सक्ति फैयो आरो ना दिफान दसे सम रेस्ट लाखांनानै दायो थांनो ओंखारफिनबाय नै बेयावनो दं जाहांगासिनो गाइस एबार बोरै खस्थ' थाङो ब्रेक एसे हमदो होननोसै आयै नै गोरलै मोनदों सेन्देल खुदो ओइनो ओइ आयु नै मोनाबिलि दङ नुवाखै मानसिखौनो मोनाबिलि दे नोंखौ खिथालाय नायनो नोंखौ ओइलाय नों मानो सोर ब्लगाव दोनदों हाबायावसो दं नो बिथांजोआ आयु मासिगोन बे नोंखौला जायो जोङो लासै थांगासिनो नै मोनाबिलियाव नै आयु गामि बायदि नोगोरफोराव मिनिबाय आं सरि दिफान जों फैनो हाया मा गोजौ थाबायखो ब्रेक हमनांगोन गाइस थांगासिनो जों
दे होनदो हेलौ गाइस हेलौ दङ हाबायाव मोनासो लाना फैनो हागोन ओके जानो लेंहरदों गाइस नै मोनाबिलिया नोंसोरखौ थुदो थाबायला मोनथारसै सरलपारालायबाव गावसिनासो नांलायदोंदां गाइस बेयाव नानि ओइ मेथाइखौ हरसै र' थाथ' नों माबोरै जाखो दा दबारा मोननैखौ हरसै ना र' The cute गथ'आ गाइस थांजायालै लामा गैया साहा बागानाव फैनो होन्दोंमोन आरो दिफाना ओमफ्राय नै बहुद गुवार खिन्थु लामायानो गैया ओमफ्राय थाङो खोमा बिसोर बिजों ओमफ्राय बारनांगौसो खिन्थु आं बारनो हाया दै सिंजोंबो हाबलांजागोन खिन्थु आं हाबनो हाया बारनोबो हाया बे मोनसेल' सलुसन दिफान थांफिननाय थाङो मानसिफोरा मालाय बारलांगोन गाखोनो मानो होनदों माबायदि मोनदों गाज्रि माने बेरा बारनो हायियाव न'आव थांनानै थाबैनोसै बेवहाय हाबनो नागिरदोंमोन आरोखि जोंहा ओमफ्राय बन्द'सो बियो जे खिथाहरनो आङो थांसै दे सिदा न'आव आजानै नोंनो आइसक्रिम लाबाय फुसकाबो ओमफ्राय नै जों जाबावदों जाग्रोबावबायसो मोनसे नोगोर एसे एसे थायो नै जायो जोब्बायबो मालाबानो अखा खारदो जोंनि हनै आजाया फेसा अखा जानो नागिरबाय दायो ओइ मोफ्लामलायबाय खिरखिला हरलायबाबो आजाया जानो लुबैथारदोंमोनदां फुसका अखाया दाल्दाव दुल्दाव लागायखाबाय अखाया 50 थाखानि So guys माने जोङोहाय दहायनि बाबा भिडिअखौ एन्ड खालामनो होननानै जोङो नै दायो जाखां लोंखां दुगैखां लोबखां दायो दंगासिनो So जों दायो गेम गेलेनो आरो गेमखौ एक्सट्रा आपल'ड खालामगोन स' दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच गाइस नेक्स्ट भिडिअ थाबैनो बाय बाय होनलाय जा बाय बाय दिफान बाय आरो जेसिनो